सारखौ जों बरायग्रोबाय सारनि आबुं सिनायथिखौ होनो खावलायबाय। आंनि मुङा कालिदास ब्रह्म लखिमपुर गार्लस कलेजाव एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै आं दा साख्रि मावगासिनो दङ डिपार्टमेन्ट अफ मेडिकेल साइन्सआव HOD हिसाबै आं दा मावगासिनो। सारखौ दिनैनि 16 नभेम्बरनि सोमोन्दै एसे बुंनो थाखाय खावलायबाय। बे साना 16 नभेम्बर साना बर' राव बर' थुनलाइ बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोनांथार जोबोरैनो बेसेन गोसा। बे बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों बर'आ दिनै बे समसिम बे बुब्लिसिम सफैनानै दं। मोनसे समाव बर' हारिया माबादिमोन दिनै बर' थुनलाइनि नाजानायाव बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव दिनै बुंनो थाङोब्ला आसामाव बयनिख्रुइबो मख'जाथाव जौगासारनाय ट्राइबेल हारि महरै दा जों गावखौनो गाव गायसननानै दोननो हादों। इयुनाव बेनिख्रुइ साबसिन हारि महरै दानायाव माने बर' थुनलाइ आफादा गोगोम बिहोमा होगोन होननानै आं सानो। 24 निउज हेडलाइन पर्टेलनि सिमांनि साबायखर बावनाय थाबाय। जोंहा दिनै 69थि 16 नभेम्बरखौ लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव बगेनदि साहित्य भवनावनो खुंनाय जादों। बेवहाय जोंनि जिल्लानि गासै दैदेनगिरिफ्रा बेवहाय थादों। बगेनदि बर' थुनलाइ आफादनि गुदि आफादा बे आफादखौ खुंदों। बिथांमोन गासै जिल्लानि मोनफ्रोमबो संगठना बर' फरायसा आफाद जिल्ला बर' आइजो अनसाय आफाद UBPO हारिमु आफाद खौसेथि लोगो नांना बिथांमोनखौ मदद होदों। बिथांमोना मोजाङै खुंदों। बेखायनो जों साराय दुलाराय आसामावनो दिनै जेराव जेराव बर' फरायसालि बर' गामि दं बेवहाय गासैबो खुंदो। जोंबो बे लखिमपुर जिल्लानि जानानै बगेनदि हालामाव गासैबो खौसेथि जानानै दिनै बे बर' थुनलाइ गायसननाय सानखौ बहाय गाजा गोमजायै खुंनाय जादों। बेखायनो आं गासै जोंनि दैदेनगिरिफोरखौ हामलायनाय जासिनानै फिन खेबसेबाव नोंथांमोन 24 निउज चेनेलनि रिपर्टारफोरखौबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनानै आं सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। लोगोसे दंबावो बगेनदि प्राइमारि बर' साहित्य सभानि नेहाथारिनिफ्राय जोङो माखासे दिनैनि 69थि खुंगा बर' साहित्य सभानि गायसननाय साननि सोमोन्दै जों माखासे बेसेन गोनां बिबुंथि फंनैसो मिथिनानै लागोन। गिबियावनो 24 टाइम्स हेडलाइन्सनिसिम साबायखर बावबाय। जों बयबो मिथिगौ जे 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालिनो बर' थुनलाइ आफादा गिबियै गायसनजादोंमोन। आगोलाव बोखावै गवालपारा जिल्लानि दानि क'क्राझार जिल्ला बेहाय गिबियैनो बर' थुनलाइ आफादा गायसनजानाय जादोंमोन। ओंखायनो दिनै बे थांखियैनो बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो 16 नभेम्बरखौ बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान हिसाबै फालिबोगासिनो दं। दिनै बर' थुनलाइ आफाद गायसननाया 69थि बोसोराव आगान होबाय। ओंखायनो जोंबो दिनै लखिमपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय बगेनदि प्राइमारि बर' थुनलाइ आफादा बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दिनैनि बे गोथार सानखौ बोसोर बोसोर फालिनाय जायो। खिन्थु आं नैबेखौसो बुंनो सानो जोंहा बर'नि गेजेराव बायदिसिना हान्जाफोर दं, राजनितिक हान्जा दं बा बायदिसिना आफाद दं। खिन्थु साहित्य सभायाल' बर' थुनलाइ आफादाल' जोंखौ बयखौबो खौसेयाव लाखिनो हायो आरो। बेनिखायनो आं बुङो बे साहित्य सभाया जाबाय थुनलाइ आफादा जाबाय भइस अफ इउनिटि। भइस अफ इउनिटिया बर' थुनलाइ आफादावसो दं। ओंखायनो बर' थुनलाइ आफादाव बे आमब्रेलायाव जोङो बायदि बायदि धोरोमनि मानसिबाबो बायदि बायदि राजनैतिक हान्जानि मानसिबाबो जों बे बर' थुनलाइ आफादनि फिरफिलानि सिङाव जोङो खौसे जानो हायो आरो खौसे नङाबा दानि मुगायाव जोङो थांना थानो हाला आरो। जों बर' माहारिया जुदि खौसे जाना थाया आरो बे खौसेखौ सोर लाबोगोन? बर' थुनलाइ आफादा गोदोनिफ्रायनो लाबोदोङो। सानथ्र' हायिआनो माने सहिद जाबोबाय, मार्टायार जाबोबाय। नाथाय जोंखौ बयखौबो ज' खालायदोङो, जोंखौ बयखौबो बुथुमदोङो, जोंनि गोमालांनाय रावखौ बोखांदोङो, जोंनि हारिमुखौ बोखांदोङो।
बर' थुनलाइ आफादासो बेनिखायनो दिनैनि बे गोथार सानाव आं बुंनो लुगैयो बर' राव गेवलांथो बर' राव गेवलांथो आं बेखौनो बुंनाय जाबाय। दिनै 69थि बर' थुनलाइ जोनोम सान फालिनायाव लोब्बा लाखिनानै दिनै बगिनदि गुदि बर' थुनलाइ आफादा लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय दिनै जोङो मोनबा गौथुमजों जों दिनै खुंफुंनानै लादों। जेरै जोंहा UBPO गौथुम, जेरै जोंहा जिल्ला साहित्य सभा, जेरै जोंहा आबसु जिल्ला आबसु आरो लोगोसे जोंहा जिल्ला आबुं गासै गौथुमखौ लोगो लानानै जों जयैनो दिनै जोङो 69थि बर' थुनलाइ सानखौ जोङो गाजा गोमजायै फालिबाय सानसेनि हाबाफारि लानानै। जोंहा दिनै थुनलाइ थानानै जों दिनै थुनलाइनि गेजेरजों हारिखौ जोङो दावगाबोनो हादों। जिहेथु थुनलाइयानो जाबाय मोनसे हारिनि सिनस्रि, बे सिनस्रि हिसाबैनो जोङो दिनै हारिया दिनै जोङो निजेनि रावखौ जोङो 8थि सिडिउलाव सोनानै जों अफिसियेल आसामनि नैथि जों अफिस लेंगुवेज हिसाबै जों मोननो हादों आरो जों बुहुम फरायसालियाव जोंनि बिजोंजोंनो जों फरायनो हादों। जों आसा फारियो जोंनि बे थुनलाइनि गेजेरजोंनो जोङो जायबा भेन्सार फरायसालिफोर दङ बेफोरखौ जोङो जिहेतु जोंहा सेपारेट डिरेक्टर मोननायखायनो जोङो सुफुंनो हागोन होनना सानो। जिहेतु जोंहा फरायसालिनि अभाब, जोंनि बे लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसालियावनो दा गोबां फोरोंगिरियानो रिटायार जानानै थांबाय। दुखुनांथाव बाथ्रा, सरकारा दिनैसिमबो जोंनि बे फोरोंगिरिनि अभाब अभियोगखौ होजोबनो हायाखै। जिहेतु जोंहा साहित्य सभाया डिमान्ड होबोबाय दं जे जोंनि फोरोंगिरिनि अभाब अभियोगखौ पुर खालामनो थाखाय। आरो एसे गोजोनथाव बाथ्रा जे जों देग्लाय 7 फोरोंगिरिखौ जों गुदि फरायसालियाव सोनो हाबाय आरो दा गेजेर फरायसालि जोंहा 3 प्रभिन्सियेल जानो दङ, लोगोसे गोजौ फरायसालिबो जोंहा 2 दङ। बेनिखायनो जों आसा फारियो जोंनि बे थुनलाइनि गेजेरजों बर' साहित्य सभानि गेजेरजों जोङो दाबिनायनि गेजेरजों जों खुंफुंनो हागोन होननानै आसा फारिबाय। लोगोसे जों दिनैनि बे 69थि बर' थुनलाइ फालिनाय गेजेरजोंनो गासै बुहुमनि जेबा बर'फोर दङ बे गासैनोबो जोंनि थुनलाइनि जानानै जोङो हामलायनाय बावबाय। लोगोसे जोङो गासैबो बर' रावा जौगाथों होननानै बर'सा देरहासा बर' राव गेवलांना थाथों होननानै आङो 14 नभेम्बरनि सिनायथिया जाबाय 14 नभेम्बरा जोंनि लिटारेचार बर' लिटारेचार बर' हारिनि थुलुंगा सान। बे सानाव जोंनि बर' हारिया जि थुलुंगा माने राव मोन्दोंमोन, बे राव मोननायनि सानथि। जोंनि बिजोंनि गेजेरजों आइजो अनसाय आफादनिसिम माबाफोर खावलायहरनो सानो नामा? आइजो आफादखौथ' आं खावलायगासिनो थायो। मानोना आइजो आफादा दावगाबा जोंनि हारिया आरो गोजौयै दावगालांगोन। मानोना आइजोनि दारै जोंनि गथ' गथाय बिमायासो गाहायथ', बेनिखायनो आइजोनि गेजेरै जोंनि गथ' गथाया जाहाथे दावगायो आं बेखौ खावलायहरो। साबायखर।